लोगोफोर सफैमारबाय आरो ना दा आंनिफ्राय मा होनो गोदान बोसोरनि जोङो दा नै पिकनिकआव फैदों आरो बारा गिदिरबो नङा आरो नै फिसाबाबो दा ओमफ्राय फैबाय आरो ना ओमफ्राय फाइनालि जों दा गौराङाव फैबाय ओमफ्राय गोदान बोसोर बयबो मालाय पिकनिक जादों जोंबो दिनै फैदों आरो आंबो ना ओमफ्राय जोंना पिकनिकबाबो ओरैबायदि पिकनिक जागोन बेवहाय माने जोंल' नङा आरो गासिबो मिक्सार जाजोबगोन मिक्स दङ आं ओमफ्राय दाबाय सोरबा मुस्लिमबो दङ सोरबा आदिबासिबो दङ आंजों लोगोसे सासे फंबाय दङ आरो ना हनै बे जाहैबाय आदिबासिना दा बेबो दङ गौराङाव एसे फिसाबाबो प्रग्राम लाखिगोन थांनाय बोसोरनि बायदि जाया आरो देग्लाय एसे माने जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनिल' जागोन बेवहाय ओमफ्राय थेवबो जों गैयाबाबो 55-60 जन दङ आरो जोंना गासैहाय जोंनि बेवहाय जागोन ओमफ्राय दा बैजोंहाय माबागासिनो दङ हावरि बे ओमफ्राय आं दा जासो जागायजेनदों आरो ना सफैबायानो माबा माबि मा संगोन जाखो नै जागायजेनबाय आरो ना ओमफ्राय बक्सआनो दाबो गाबजेनाखै बेखौ बक्सआनो दाबो गाबजेनाखै जोंना दाबो बक्सआ मोनसेल' बिदि जायो नामा गोदान बक्स लायगासिनो दं आरो ना आरोबाव खै मांस खै साराय गोजानै दाबो बेदरानो गैया ओमफ्राय साहा ओमफ्राय जोंना नै ना बेदरा होख्लायजेनबाय बेदरा नै दाउला खासि बेदर आरो ना बियो माबा बोरै जाग्राफ्रा बोरै बबे थांखो नाहरलाय ओरै माथो गैयाबो पिकनिक आज बहुत मजा आसे हाय लोगोफोर गोदान बोसोरनि दिनै पिकनिक जानो फैबाय आरो ना गौराङाव ओमफ्राय नै गाखोबाय आरो ना আমি ক'ত আছো আজি আহি পাইছো গৌৰাং পাৰ্কত ধুনীয়া এটা পিকনিক এৰেঞ্জমেণ্ট আছে আজি পিকনিক খাম ধুনীয়াকে আমাৰ লগত বহুত পাৰ্চন আছে মানে পিকনিক জানো পুৰা গোলোমজोबखाबाय आरो ना দसला খাবাय মানে পিকনিক খাবলৈ আমি আহিছো মানে পুৰা গৰম লাগিছে এতিয়া আমি শাৰ্ট থাৰ্ট সব খুলি লৈছো এতিয়া আমি এই মাত্ৰ হা বেছি হলেতো গামেই ধুৱাম আইফালে এইখিনি আহি ক কি বুলি ক'ব লাগে আগত খাই ল বিচুত মানে जानायनि थाखाय गासिबो अपेक्षा आरो बिसोर ना जाबासो माने सोलियो आरो सार्च गैथ'आ दा मोसाखासिगोन मैया बनायसो আদা করবা iya mau beli dong খা একটু খা গিলাস কামনি এটা আছে না सिखाजोंसो सोरबा दियोलै अलखफिखौबो माबा मा होनो मा जिरनाय होनो बेखौ गय जिरनाय बायदि जिरोनो माबा मा होनो बे गय मजा जिरनाय बायदि जिरगासिनो दङ A few moments. Dalmia Shimenjan, Ambuja Shimenjan, Jack Tiger Shimenjan, Pasta Pilini, Kushadai, Hanai Mai, Bayang Nagasako, Shona, Bayang Nagasako, Yurumu, Raiju Jalangan, Halar Chibi by the hidden target, and go Shona and Co. संसार जालांगोन उन्दै सानै लाना स्मल फेमिलि हेपि फेमिलि सना लेखा फरा रोंनायजोंल' जाया दानो लुनोबो मावनो दांनोबो सोलोंखा
मालायनि हिन्जावा मोदोमफ्रु मोदोमलायनाय ओंख्रि संना फिसायनो जाहोयो जारौ नोंनि खावलाया बारो मासे तेरो फुल फुटे बारो मासे तेरो फुल फुटे বছরে Slat, Mutu, Mutu, Babu. Lagi jadi lole hol pisot. Aman toh, boy. Side. हाँ. बिसोर जागासिनो दङ जोंना दा माखा दा ओंखाम जाखाना मोसाबावनोसै आरोना ओंखाम जाजोबबाय बे मजा হেমন্ত খালি খাই লাষ্ট মত আহিছে খাব কাৰণে মই নিৰামিষ মানুহ মোক মাংস হয় নাকি মই একদম বাইতো ডান্স কৰি কৰি খাই আছে চাই লওক বাইতো পিকনিক কেনেকা লাগিছে বাইতো বহুত লৈছে বাইতো আসলে আমাৰ বহুত খায় ওসমান নাখায় আকৌ ওসমান বহুত ভদ্ৰ হয় ই ডান্স পাতি বেয়া পায় ই অলপকে খায় সৰু ল'ৰা না আমার স্যার খাই আছে চাই লওক আমার স্যার একদম নিমখৰ পেকেট লৈ বহিছে Yeah, boy.
ओमफ्राय लोगोफोर दा जोब्बाय आरो ना पिकनिकआ ओमफ्राय जोङो माने थांसिगोन आरो ना ओमफ्राय आङो नै गाखोबोफिनबाय ओमफ्राय जों बै गाहायाव जाहैदों बैयाव होमबा एसेयावनो दोनथ'नाय जाबाय ना